गावसिनि जे जिनिसा बोरैहाय नोङो बिल्डिं लुनो हायो बोरै नोङो दिनैहाय गारि घोड़ा सालायनो हायो गावसिनि साइडजोंल' दिनै सिमां नुनानै सिन्था खालामनानै एनडिएफबि इस्युखौनो बिसोर बावगारबाय आरो नोंथांमोनाबो निश्चय मिथिगौ दिनैहाय जिनिसा बिपिएफनि मिटिं होनबानो दले बले फैयो रायजोफोरा बिनिखायनो दिनैहाय इउपिपिएलआ जेबो मावाखिसै प्रमद बर' बिथाङा दिनै एनडिएफबिनि इस्युखौनो दिनैहाय नाथ्रोना गारबाय जोंहा सेन्ट्रेलनि निर्देश बादि मोनफ्रोमबो ब्लकआवहाय मोनथाम सेलजों लोगो लानानैहाय वार्कार मिट बेबादि खालामनाय बिथोन हरदों थिग बेबादिनो दिनैहाय नैबे जुमदार ब्लकनि सिङाव थानाय बालागाव प्राइमारियाव दिनै नैबे वार्कार मिटखौ लानाय जादों आरो बे वार्कार मिटआवहाय मोनथाम सेल बेनो जाहैबाय जे युथ बिएसयू आरो वुमेन आरो जोंहा मोनथाम सेलजोंहाय लामसामैबाबो जोंहा 2000 बिनि बांसिन दङ खिन्थु 2000 जों टारगेट खालामदोंमोन खिन्थु दिनैहाय नुनो मोनबाय 2000निबो बांसिन बहाय जोङो नुनो मोनबाय आरो रंजाथाव बाथ्रा बेनो जे दिनैहाय वार्कार मिटजों लोगोसे गोबां जोंनि बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानैहाय जइन जानो थाखायबो दिनै रेडि बा साखाफारा 600निबो बांसिन दिनै बे ओनसोलनिनो दिनै रायजो राजाफोरा दिनैहाय जोंनि बिपिएफआवहाय जइन जागोन दा बिनिफ्राय देरसिन रंजानाय आरो मा नांगौ दा बिनि बेयावहाय आंनियाव जेखिनि रिपर्ट फैदों बेयो जाहैबाय कंग्रेस आरो जिएसपिबो दङ इउपिपिएल दङ बिजेपि दं आरो बेबादिनो आलदा आलदा बेबादि पार्टिफोरनिफ्रायबो हयथ' निश्चय थागोन खिन्थु टटेल मुद्रमा 600 होननानै आंनिसिम लिस्ट फैदों दा बिनिखायनो बिथांमोन जायफोर जइन जागोन बिथांमोनखौबो आं बे नोंथांमोननि चेनेलजोंनो आंनि गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय जासिनायजों आं बिथांमोनखौ बजबनानै लादों आंनि बा जोंनि बिपिएफ दोलोआवहाय दा देख नोंथांमोनाबो मिडिया हिसाबैहाय निश्चय नुबाय थादों मोनफ्रोमबो समस्थियाव दिनै जोंहा सरकार गैयाबाबो जों स्ट्रंलि जोङो दिनैहाय मोनफ्रोमबो जायगायाव कर्मशाला बा जेन'बा वार्कार मिट बा रायजोफोरजोंबो जोङो बेबादिनो गेट टुगेदार बिभिन्न धरनै जोङो प्रग्रामखौ लाबाय थादों आरो मोनफ्रोमबो समस्थियावहाय रायजोफोरनि अननाय नाजावनाय जोङो मोनबोदों आरो नोंथांमोनाबो निश्चय मिथिगौ दिनैहाय जिनिसा बिपिएफनि मिटिं होनबानो दले बले फैयो रायजोफोरा दले बले बिना पैसायै बिना दिनैहाय जेबो मोनसे सर्त गैयालाबानो डिमान्ड गैयालाबानो बिपिएफनि मिटिङाव दले बले फैयो दा जिनिसा नोंथांमोना मिथिगौ बहाय जिनिसा तिनि खनिया जानो हागौ मोनफ्रोमबो समस्थियाव 1 नम्बर होनना बुङोबाथ' जों मिथिखागौ बिपिएफ आरो सेकेन्डआवहाय बिजेपि होननानै एसे खोनादों खिन्थु जों बेखौ दा बर्थमान आङो बुंनो हाथ'नाय नङा खिन्थु मोनसेया जाहैबाय इउपिपिएल दा बेनिखायनो 3 खनिया जुसा प्राय समस्थियाव जागोन खिन्थु जों बुंनो हायो दिनै जोंनि जेखिनि एक्टिभिटिस जेखिनि जोंनि खामानि मावनाय बेखौ नोजोर बोयोब्ला जोंनि बिपिएफखौ रावबो सोमावनो हानाय क्षमता गैया जोङो सिंगेल जोङो सरकार दाहैनो हागोन गैयाबाबो जोङो 25सो जों मोननायनि मोनसे जोंनियावहाय मोनसे अंकआ फैदों आरो जोङो मोनफ्रोमबो समस्थिनिफ्राय जेखिनि जोङो खबर लादों फिडबेक जोङो मोनदों बे हिसाबै 25आथ' आरामसे जोङो देरहाना थांगोन आरो सिंगेल जों सरकार दानो हागोन बेखौ दिनैहाय जोङो बिसास खालामो बेयो रायजोनि अननायाव गोदानै जोनोम मोननाय A.P.B राजखान्थि हान्जाया गसाइगाव ओनसोलावबो मैखोमै मेल मिटिं खुंफैनायखौ जों नोजोराव गोग्लैदों थारैनो बेयो बिपिएफआव गोहोम गोग्लैगोन नामा नङा बेथ' नोङो बिपिएफनाव गोहोम गोग्लैया मानोना नोंथांमोना बयबो मिथिगौ जे थांनाय जे 20 जानुवारि 27आव जे एकर्ड जादों जों बयबो मिथिगौ बेखौ एनडिएफबिजों जादों मानगोनां एनडिएफबिफोरजों जादों दा बिथांमोना दिनैहाय आलदा दिनै अल्टारनेटिभ पार्टि दानायानो जाहैबाय जे माजों एकर्ड जादोंमोन आबसु आरो एनडिएफबि आरो इउपिपिपि ना बे बिथांमोनजों जादोंमोन खिन्थु दिनैहाय एनडिएफबि हिसाबै जेखिनि दिनैहाय मोननांगौ बेखौ मोनाखै जायफोरा गनांगौ बियो गवाखै दा बेनिखायनो बे अल्टारनेटिभा दिनैहाय जोनोम जादों बलेथे जोंनि दिनैहाय खहा नङा एनडिएफबिआ सोरजों दङ बांसिनानो दिनैहाय नोङो इउपिपिएलजों दङ बिनिखायनो दिनैहाय इउपिपिएलआ जेबो मावाखिसै प्रमद बर' बिथाङा दिनै एनडिएफबिनि इस्युखौनो दिनैहाय नाथ्रोना गारबाय गावसिनि जे जिनिसा बोरैहाय नोङो बिल्डिं लुनो हायो बोरै नोङो दिनैहाय गारि घोड़ा सालायनो हायो गावसिनि साइडजोंल' दिनै सिमां नुनानै सिन्था खालामनानै एनडिएफबिनि इस्युखौनो बिसोर बावगारबाय बिसिबां जेलाव दं मा खोथा बुंदोंमोन मा बुंबोदोंमोन एनडिएफबिनि थाखाय रायजोनिफोरनि थाखाय मा बुंबोदोंमोन बेखौ खुनु
माबायानो गैला बिसिनाव माइनावनो बिसोरो गैला दा बिनिखायनो दिनैहाय उपाय गैयैयाव जोंनि प्रब्लेमखौ जोंनो सल्भ खालामनांसिगोन होननानै दिनै एनडिएफबिफोरा बे अल्टारनेटिभखौ दिनै जन्म होनाय जादों बेनिखायनो बे अल्टारनेटिभ दानायावहाय जोंहा बिपिएफआ मुंबो खहा जाया 1% खहा जाया बरंसो जोंनि थाखाय मोजांसो जागोन